100थ' मोनबाय बारु मा मावदों माबा मन्द' बानायनि औवा हास'दां दासो जुरिदों थारमाने जाथ'बाय हाबानि गेट दे मा खालामनो नागिरदों नोङो? ओइ मन्दपनि खामि सैगासिनो दंमोन। आच्छा बरिया हाबानि हाबा ना? लागाव सराफुख्रियाव माबे मानो माबा कमप्लेन जादों जासिखोमालै मोनाबाबो गवाखै जों मन्दप बानायदों मन्दप ओरैबायदि मोजां साजायदों सोरबा दामनाय गेलेयो बिदिसो जायाब्ला ससेल' हो बारा गोजौनिखौथ' होनो हायो आरामसे भिडिअ बानायबाय मिथिबाय खामानियानो बेनो खासैबा नैबे खामानिया दिनै साजायनाय खामानिया मा साजायनाय खामानि नोंहा जाखांनांगौ साजायनाय आरो बे आं ओमफ्राय बबाव थादों नों नुदों आं नुखाया आंनियाव माने मोखांखौनो लाखिजाया बाराजा सिंखिनिखौ खोबाबाबो जागोन एलायनि दारै खोबबानो जासिगोन हा खोनायाखै थायो गोजासो आदा आर'नाइ खानांगोन खिन्थु